पासवर्डखौ बावबाय जानांगौ एबा लगइन खालामब्लाबो जायाखै जानांगौ। अब्ला दिनै आं नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। खुलुमबाय, बेखेवगिरि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो एसएससि जीडी कनस्टेबलनि अनलाइन बानायनायाव जेब्ला जोङो एसएससिनि अनलाइन खालामनो थाङो अब्ला जोंनि पासवर्डआ मा इनकारेक्ट दिन्थिबाय थायो। अब्ला जोङो बेखौ माबायसाहै सल्भ खालामनो हागोन बेनि सायाव आं बे भिडिअखौ बानायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायब्लाबो 82%आनो साबस्क्राइब बानायनाय जाया। नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। दानिया नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। फैदो जों दानिया नायलांसै। जोङो गिबियावनो गुगोल क्रोम थांगोन। नोंथांमोना जेब्ला मबाइलजों अनलाइन खालामनो थांगोन नोंथांमोना मोनसे खामानिखौ गिबियाव मावग्रोखानांगोन। बेनो जाबाय नै खनायाव थानाय मोनथाम डट बेवहाय थुनानै नोंथाङा नैबे डेस्कटप साइट बेयाव टिक खालामना नांगोन। ओमफ्राय एसएससि वेबसाइटआव थांगोन। बेयाव फैखादो, बेयाव जों थांगोन। दा जोङो अनलाइन बानायनायखौ माबायसा बानायगोन बेखौ नायगोन। नाथाय आङो नै बिथांमोननि थाखायल' बानायग्रोनो सानदों जायफोरा अलरेडि रेजिस्टार खालामना दंखायो एसएससिआव। आं बिथांमोननि थाखायल' भिडिअखौ बानायगोन दा। बिथांमोना सोरबाफोर पासवर्डखौ बावगारदों एबा लगइन खालामब्लाबो जायाखै नोंथांमोना नायलां। जोङो थांनांगोन फरगट पासवर्डआव। बेफोर बैसा फैयोब्लाथाय नोंथांमोना नै बेयाव थुनांगोन। बेयाव थुनानै स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि जिमेल आइडिखौ होनांगोन। जिमेल आइडि होनानै आरो फन नाम्बार होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा साबमिट खालामना होनांगोन। साबमिट खालामोबा बेफोरबायसा फैगोन। बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव अटिपि थांगोन। बे मबाइलनि अटिपिखौ होना होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा केपचाखौ होनांगोन। बेयाव केपचाया जेरै खिन्थिदो केपिटेल बा केपिटेल, स्मल बा स्मल। सरि, केपचाया रं जादो। बेयाव केपचाखौ होना हो। बेयो केपचाया जाबाय। बेनि उनाव नोंथाङा बेयाव चेन्ज पासवर्ड फैगोन। नोंथाङा बेयाव निउ पासवर्ड होनांगोन। नोंथाङा बेयाव पासवर्ड बानायनायाव मोनथाम रुल्स दं। लेटारनि गेजेराव मोनसे केपिटेल जानांगोन। बेनि उनाव मोनसे स्पेसियेल केरेक्टार जानांगोन आरो नाम्बार जानांगोन। बे मोनथामा जानांगोन। नोंथांनि गोसोबादि होनो हागोन दा। बे कनफार्म पासवर्डआवबो बे एखे पासवर्डखौनो होनांगोन। मोनदाइन लेटारनि होबाय आं दा। 8टानि खमबा जायाबो जानो हायो, बेनि बांसिन होबानो जाबायना। जोङो बे साबमिट जाबाय। बेनि उनाव बेफोरबायदि फैगोन। नोंथाङा बेयाव क्लस खालाम। नैबेयावहाय लगइन खालामनो हानाय जाबाय। लगइन इउजार नेम रेजिस्ट्रेसन नाम्बार। नोंथाङा बेयाव थाखानाय रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होना हो। बेनि उनाव गोदान पासवर्डखौ हो। नोंथाङा गोदान पासवर्डखौ मा होदो बेखौ होबानो जाबाय। बेयाव केपचाखौ होना हो। केपचाखौ होबाय। जों दा लगइन खालामनो हानाय जाबाय बेयाव। नोंथाङा दा एप्लाइ खालामनो हासिगोन बेखौ। एप्लाइआव थांनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। लोगोसेनो गोदानै दावबायफैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। गोजोन्थों।